लाइथांजाक 27 फेब्रुआरी 2021 बिसिओ 10,323 फुरंनाय रंनि बिसिओ खरकसा आदं गुरुपद देबबर्मा मंगुई ब चम्पाहावार खुवाई बखास्तनि लेंग्राबारि विद्याबिल आमचाइनि सिमिनो बांलादेशनि नायमाथां नायखंनाय रगबाय रुमित लांजागो बुबाय बाक्सा बिनि ककानि बासा राजीव देबबर्माबो रुमित लांजागो हनि कक्तमा सायमानो आबुनि यागलनि सिमिनो 10,323 नि बदलनि आदं रं जुदा जुदा थायो बनो दाक्तिनो याकारना बागै डेपुटेसन रलायमानि मांफ्लिबो जों नुगुइ फायमानि यांगो खुरसाताय खलायो लाइथांजाक जरागो 10,323 नि आदं रं खुवाइनि डीएम ताय आगरतला डीजीपी नि थानिबो कायसा डेपुटेसन रलायमानि मांफ्लि नुकजांमानि सांग्रं सालो गुरुपद देबबर्मा 10,323 नि खरकसा आदं बनो फाइनाय 12 डिसेम्बर कयला शहरति खलाई याकारि रिजांनाय हनै कक्तमा सायमान खा सांग्रं सालो सेक्रेटारियेट अफिस थाङै 10,323 नि फुरंनाय रगनिताय खरकसा आदं अमूल्य देबबर्मा ताय हिमांशु देबबर्मानि यागो ओ सुइबलाय तिसागै रगो हनै कक्तमा थुमनायो सायमान खा बिदि रिपोर्ट चुमी टीवी जों जतन सायमाना जे चीनी 10,323 नि बरम गोनां मास्टार गुरुपद सार प्राय 1 बोसोर सिगां बांलादेशनि बिनि जे बांलादेशनि काटाटानि आयं नार बिनि जे जागा क्लाइमा बिनि आ जागाव सामुं खायनो थांथानि बरम गोनां गुरुपद देबबर्मा ताय बुफायुं बरक खरंनै जे सामुं थांनो थामा बांलादेशनि बिडिआर रक बरंनो रमबयाखै बरंनो बिना दुसे प्राय 1 बोसोर जेल दायतन दिखा ओ जे बरंनो रममाने अबने प्रतिबादे जों 10,323 सायमान माने याकुला जों ओ गुरुपद देबबर्मा सारनो फियगनान बागै बार सायतंमां जों तिनि हिंकाय कागज मानखा गभर्नमेंट ऑफ इंडिया नि जे फाइनाय 12 तारिख डिसेम्बर नि 12 तारिख बन याकार छिनाय आबन बागै जों बेलाय खाथुं खाजा जे ब हाइनाय 12 तारिख यक छिनाय जों सानो जे ओ जे बरम गोनां गुरुपद सार यक थाने जों 10,323 नि जे सभा बा बन सुबामुं ताय जे अरा मीडिया तंनाय रक जेबाबे जोंना प्रेस मीडिया एवं प्रिंट मीडिया जोंना जेबाबे सुबाखा याखाय चिने गुरुपद सार तेबो बिसि दिन नांखामो तेबो बिसि साल नांखामो आबनि बागै गुरुपद सार न फियगनान बागै जारा सुबानाय बरंनो जों हायनो हाय 10,323 नि इंगैबो बरकनो जों अभिनंदन हामबायमा याफार जे गुरुपद सार न फियगना बागै बेबा गंसनि बरक साइटक लायखा जों खाखायो ब 12 तारिख सरि काहाम तुयागै बिहिगु साबाय नगमालाय हायtung जों साननाय बिना दुसे এইভাবে কেব যাতে नेने दुषी साब्यस्त अंगयाखै प्राय 1 बोसोर जेलता केबता आंथुं जों जेकुनु समय अमतै जुदि बिना दुसे चीन उपर अत्याचार अंखाय जों बोसकां बोसानाय एवं बन बिनि 12 तारिख जराब सरि काहाम तंगयाखै बयक फायथुं जों बन नायसिङै तंनाय अबन चिनि कयमु हामबाय।